खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि सिनाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ क'क्राझाराव बारहुंखाजों गिख्रंथाव खैफोद सोमजिदों। सोरगिदिं जेरावबो गोबां खहा जानांदों। बारहुंखाजों पुलिस थानानि गोजौ टावारा बायदों। जेथिंबो बिफां लाइफांफोरा बायफ्लेदों आरो मोब्लिबनि खुन्थियाफोराबो बायदों। एपिडिसिएल कन्ट्रल रुमखौ गोबां खहा खालामदों बारहुंखाया। लोगोसे नाराबारि लामायाव मोब्लिबनि खुन्थिया आरो बिफांफोर गोग्लैनायनि जाउनाव हान्थामेलानि जेंना सोमजिदों। मख'नो गोनांदि बोथोर बिगियाननिफ्राय गोब्राब सांग्रांथि होदों। IMDआ आसामजों लोगोसे 19 रायजोनि थाखाय रेड एलार्ट फोसावदों। फैगौ 12 घन्टानि गेजेराव गोब्राब बारहुंखा सारन्थाइ आरो 80 किल'मिटार गोख्रैथिनि बार बारनो हागौ। ब्रह्मपुत्र आरो बिनि दैसाफोराव दै बांनो हागौ। थांनाय 15 मेआव फोसावनाय सेन्ट्रेल बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन CBSE फोसावनायनि गेजेरजों जोबथारनायाव रोखायै 1 जुलाइ 2022 निफ्राय CBSEनि खान्थिनि सिङाव थानाय फरायसा 9 थाखोनि साफ्रोमबो फरायसाया मोनथाम राव R1, R2 आरो R3 फरायनांगोन, जेराव बेनि गेजेराव मोननै रावा भारतनि थागिबि राव जानांगोन होनना फोसावबाय। बेयो रुटिन खान्थि सोलायनाय एबा बिबानगिरिनि फर्मेलिटि नङा होनना फोरमायबावदों। आसामनि मानस हायुङारि पार्कखौ 5 जुननिफ्राय बिथोन मोनाजासिम दावबायारिफोरनि थाखाय बन्द खालामना लाखिनाय जादों मानोना बिबानगिरिफोरा बोरिथि बोथोरनि सिगां गासै इक' टुरिज्म हाबाफारिफोरखौ दोनथ'ना होदों। बन्द थानाय समाव जिब साफारि, मैदेर साफारि आरो नावजों दावबायनाय सिबिथायफोरा बन्द थागोन, जायखौ बिबानगिरिफोरा जिब जुनारफोरखौ जेंना होनायखौ बाङाइ खालामनो थाखाय बोसोरफ्रोमबोनि संरैखाथि राहा होनना फोरमायथिदों। दीपान्विता कलिता बिथाङा आसामनि गिबि आइजो पेराट्रुपार महरै जारिमिनाव गावनि मुंखौ सोरजिदों। भारतारि सानथ्रिनि मोनसे मानगोनां देहा बिबानगिरि, बिथाङा सरासनस्रा सिमांफोरखौ सिफायनानै नांथाबनाय आरो थुलुंगानायजों मा मोनफुंनो हायो बेनि मोनसे थुलुंगा होग्रा नेरसोन महरै ओंखारदों। आसामनि सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलियाव जोनोम मोननाय आरो मेजर कलिता बिथाङा मोनसे गोरिब नखरनिफ्राय फैदों। आसामनि मोनसे फिसा नोगोरनिफ्राय भारतारि सानथ्रिनि गोजौ थाखोआव सौहैनाया बिथांनि थाद'नाय गैयै गोजौ थाखोनि थाखाय नांथाबनायनि मोनसे फोरमान। मणिपुराव समाज सिबिथाय आफादफोरा गोजोन आरो सरासनस्रा थासारि लाबोफिननो थाखाय थाबैनो राहा लानांगौनि दाबि दैखांनानै रबिबारखालि इम्फल इस्ट आरो इम्फल वेस्ट जिल्लाफोरनि गोबां जायगायाव जिरायना धरना खुंदों। धरना होग्राफोरा सोलिगासिनो थानाय हिंसा, नोगोरारि सुबुंफोरखौ बुथारनाय आरो रायजो राजानि जिउ आरो सोलोंथायाव दावहानि गोलाव समनि गाज्रि गोहोमखौ सोंखारिदों आरो सोरखारखौ रायजोआव न्याय होनाय आरो रैखाथि राहाफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय खावलायहरदों। PM नरेन्द्र मदि बिथाङा नेदारलेण्डआव दावबायहैदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा नेदारलेण्डआव थानाय प्रबासि भारतीयफोरनो बिबुंथि होदों। बिथाङा फोरमायथिदों, भारतआ आथिखालाव बुहुमनि थामथि देरसिन स्टार्टअप जाबाय होननानै जों ग्लबेल ग्रथ इन्जिन जानो नागिरदों। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों, बे दशकआ बुहुमनि थाखाय आबदानि दशक। सिगां कर'ना, उनाव दावहा आरो दा एनार्जिनि जेंना। बेबायदियाव जोङो जयै गसंथागोन होनना PM नरेन्द्र मदि बिथाङा फोरमायथिदों। पश्चिम बांगालाव ब्लुजार एक्सन लादों। गोदान सोरखार दाफुंजानायनि उनाव हावड़ा स्टेशननि बायजोआव हरनि 12 रिंगायाव अतिक्रमण होखारनो गोबां ब्लुजार सालायदों। गंगा घाट, बास स्टेन्ड आरो फुटपाथनि सायाव बेनि बेंखनाव थानाय बेनि बेंखननि दुकान, ठेला बायदि गासैखौबो बोखारनाय जादों। इजराइल आरो हमास दावहाया गिख्रंथाव जानायनि लामायाव। इजराइलआ गाजा ओनसोलाव गोख्रों गाग्लोबनायाव हमासनि सान्थ्रि गाहाय अल हदादखौ गावथारदों होननानै दाबि दैखांदों। बे जाथायजों मिडल इस्टआव दावहानि थासारिया आरोबाव गिख्रंथाव जासिगोन होनना साननाय जादों। BTC सोरखारनि EM बेगम आख्तारा आहमेदनो गोदानै आरोबाव मोनथाम बिफाननि बिबान होनाय जादों। बिथांनि सिगांनि PHEनि अनगायैबो बिथांनि लेबार वेलफेयार लटारि बायदि बिफानफोरनि बिबान होनाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों, एडभेन्टेज आसाम 2.0 आव रां लागायनाय जथुम्मानि सिङाव फोसावनाय प्रजेक्टफोरा मख'जाथाव महरै आवगायलांदों आरो बेनि गेजेराव खाथि 60% प्रजेक्टफोरा आथिखालाव मावफुंनायनि उननि थाखोआव सौहैबाय होनना फोरमायथिदों।
प्रधान मन्त्रि ग्राम सडक योजना PMGSY नि सिङाव आसामाव सोलिफु 2022 मायथाइनिफ्राय 2027 रांखान्थियारि बोसोराव 1008 किल'मिटार लामा आरो 45 दालांफोरखौ लुनायनि थांखि लानाय जादों। आसामखौ गोरलै हान्थामेला आरो गेवलां जौगाखांनायनि बिथिङाव हादोरनि गेजेराव मोनसे गोख्रोंसिन रायजो महरै दाफुंनो थाखाय मानगोनां गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दैदेननाय आसाम सोरखारा नाजानायखौ सोलिहोबाय थागोन होनना गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों।